गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङैनो दं। आङो मोनथामसो कमेन्ट फरायनानै होनि भिडिअखौ जोबजासिम खोनासं आरो कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव। सासेया बुंदों आंखौ गेमस्रिखौ मोनैनि थाखाय फाग्ला जाबाय। सासेया बुंदों माब्लाबा गुलि नांगोन नोंनाव गुलिजों थैगोन। बेनिफ्राय मोनसे ओरैबायदि मोजां कमेन्ट, थारैनो नंगौ मोजां मोनलायनाया जिउनि थांखि नङा। जोबोर गोलाव कमेन्ट, आं बेखौबो फरायनानै होगोन, बेनिफ्राय जों मोजां बाथ्रा सावरायगोन। फंबायमोन, बिनानावमोन, आङो गोरिब मानसिफोरनि थाखाय सानफ्रोमबो बाथ्रा बुंगोन। बे बुंनाय आगोलावनो आं फंसे बाथ्रा बुंगोन। आङो दाखालि बावै बुंदोंमोन, मोनसे समाव गावनो गोबां बुंना लादोंमोन, जेब्ला बर'फोरा गोबां मानसिया रायो, गोबां बाथ्रा बुङो, अब्लानिया बुंदोंमोन जोबोर मोजां आंनि संसारा, आंनि जुलि जानाया। बेनिफ्राय साननैसो उनाव बेनो ससियेल मिडियायाव बुंबाय आंनि लाइफआ बेफोरबायदि जाबाय। आं गोदोनिखौबो नुदों, दानिखौबो नुदों, बेनिफ्राय आं मोजां बुजायबाय। दिनैनि दिनाव सासे सेंग्राया सासे गथ' गोनांखौ हाबा खालामदो, जोबोर मोजांनि बाथ्रा। सोरनिबा दुखु सुखुखौ नायनानै सासे सेंग्राया सासे गथ' गोनांखौ बजबनानै लादो, बे जोबोर मोजांनि बाथ्रा, बाख्नायथाव बाथ्रा होननानै आं बुंदोंमोन। बेवहाय आंखौ मा सानखो, दासिम आंनि सायाव भिडिअ बानाय बानाय बुंगासिनो। बेनिफ्राय आंखौ मोजां मोनग्राया मोजां कमेन्ट हरसिगोन आरो आंखौ गाज्रि मोनग्रायाथ' गाज्रि बुंखासिगोन। आं मिथिखागौ आंखौ माबायदि मानसिफोरा गाज्रि मोनो। आङो साफा साफा मानसिखौ सिनायो। आं माबायदि फंबाय बिनानावमोननि थाखाय, गोरिब उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोननि थाखाय भिडिअ लाबोयोब्ला आंखौ सोर गाज्रि मोनगोन, आं बेखौ साफ्रोमखौबो सिनायखायो। दिनै फंबाय बिनानावमोन, नोंसोर खोनासं, गोरिब न'खरनि गथ'फोरा खोनासं। फार्स्टआवनो दिनै जों गोरिब न'खरनि गथ'फोरा थांना थानायाव जोंनि जिबना जोबोर डेन्जार। दिनै जोंनि बिमा बिफाया जोंखौ खांबाय, फेदेरबाय, सानै साथाम गथ'। दिनै बिमा बिफायाबो जेबो खालामना होनो हायासै, न' बांबो लुना होनो हायासै, मोजांबो फरायनो होनो हायासै। दिनै आंहा बिदा दङ, फंबाय दङ, बिनानाव दङ। मालाबानि समाव आंनि बिनानावा, आंनि आब'आ बेमार जानो हागोन, आंनि आदाया बेमार जानो हागोन, मेडिकेलाव लांनो थाखाय फैसा गैया जागोन। अब्लानिया नोङो फंबाया बिदाखौ नायनो थाखाय सोरनियावबा नों फैसा दाहारबो बिगोन ना, अब्लानिया नों मोननाय नङा। फंबाय बिनानावमोन, जों गोरिब मानसिफोरा, जोंनि बिमा बिफाया बेमार जानानै गोलैना थागोन, आंनाव कल फैयो, फैखांबाय, फैसानि थाखाय। मोनथावना मानसिनाव बिनो थाङोब्ला माबायदि इउज खालामनो नागिरो, बेफोरबायदि गोबां दं जाथाय। फैसाखौ मोनगोन, नाथाय फैसानि बदला नों मा खालामनांगोन। जों गोरिब मानसिनि जिबना, लाइफआ गोबां डेन्जार। दिनै आं बेफोरबायदि बुङो फंबायमोनखौ, फंबाय बिनानावमोन, नाजा। आइ आफायाथ' जेबो गैया, जों माबा मोनसे मोजां खामानि मावनो नाजाथारनांगोन, फरायथारनांगोन। फरायनायखौ जों गारनो हानाय नङा, फरायनायजों लोगोसे जोङो माबा मोनसे नाजाथारनांगोन, अब्लासो जों जोंनि न'खरखौ नायनो हागोन। बेफोरबायदि बाथ्रा बुंनायाव माबायदि मानसिया आंखौ गाज्रि मोनो मिथिखागौ, सोरबायदि गथ'फोरा आंखौ गाज्रि मोनो, माबायदि न'खरनि गथ'फोरा आंखौ गाज्रि मोनो। आं मोनसे कमेन्टखौ फरायना होग्रोनोसै। जगेश्वर बर', माब्लाबा गुलि नांगोन नोंनाव, हारसिं थैगोन नों, बिब'नि घटनाखौ बुं। बेखौथ' आंनो जाय कमेन्ट हरदों आं बेखौ मिथिखाबाय, आंनि आब'नि काहानि। दाबो कर्ट केस सोलिगासिनो दं, आंनाव भिडिअ दंजोबो, आंनाव भिडिअ प्रुफ दंजोबो, आं रायजोफोरनो होनो हायो। नंगौ, आंनाव गासैबो दंजोबो प्रुफ। आङो ससियेल मिडियायाव हगारना होनो हायो पाब्लिकनो, नाथाय आं होथ'वाखै, होगोन आं मोनसे समाव, होगोन आं, साननैसो नेथ'। माब्लाबा गुलि नांगोन, दाख्लै आंखौ ओरैबायदि सावहोदो, आं केसखौ सल्भ खालामना होनो नायदोंमोन, आंखौ ओरैबायदि सावहोदो। नों दिनै हाबा जायैखायसो नों न'खर, नोंनि बिब' बिदानि फिसाजो फिसाला, नोंनि बिब'नि गथ'फोरखौ नों हाबा जायैखायसो आं नायनो हादोंनो। हाबा जाबा नों हिनजाव लाबोबानो नोंनि न'खरा बायबाय।
माने आंनि न'खरा बायजोबगोन ना आं हाबा जाबानो आंखौ ओरैबायदि सावदो नों थैगोन आंखौ होनदों आङो बुजायदोसो मोजांसो खालामनो नागिरदों आङो मानसिखौ बुजायदोसो जुमाय सेरेब लोंनानै मानो बेफोरबायदि जानांगौ मोजां जा आंखौ ओरैबायदि रायदो न'खरसे मानसिया आंनि न'खरानो बरबाद जाजोबगोन आं दिनै गोबां गथ'फोर फेदेरबोबाय भगबाननि अननायाव बेनिफ्राय आंखौ डाइरेक्ट बुंदो गुलि नांना थैगोन आङो बुङा आङो गुलि नांनानै थैया होननानै आं मालाबा बुङा किस्मत लिरनाय दङब्ला गुलिजों थैगोन पाकिस्ताननि गुलिजों मणिपुरनि गुलिजों किस्मतआव लिरनाय दङब्ला थैगोन आं बेखौ मानियो रायजोखौ दा नोंथांमोना नुगोन आं बोरै थैयो सोरनिबा सावहोनाया आंनियाव नांगोन मानसिया एसेबां हिंसा आं बै सोर बुंनाय बाथ्राखौबो आं बुजायबावदो बिसोरखौ नोंसोर एसेबां हिंसा नोंसोरनि सावहोनाया आंनाव नांगोन ना आं बिसोरखौ बुजायबावदो मिनिनानै बापावै मानसिया माबायदि आंखौ ओरैबायदि थैजानो लुबैयो आं थैनानै थाङोब्ला दा पार्टिखौनो खालामगोन खोमा सोरबा सोरबाया जोंनि बर' समाजाव थेवब्लाबो आं फंबाय बिनानावमोन आं थांनानै थाजासिम आं गोरिब न'खरनि फंबाय बिनानावमोनखौ बुजिगोन आरो आं मानसिखौ हाजासे मदद खालामनो नाजागोन आंखौ जेसेबां गाज्रि मोनो बेनिफ्राय मुलुग गोरा नार्जारी गेमस्रिजों गारजानायखाय फाग्ला जालांबाय नोंबो बेजों गारजानाय रिलेटेड खोथाखौल' होनो दे माने टेस्टफोराव लांनांसिगोन गेमस्रिजों गारजानाय बाथ्रा बुंदों जाम्बाया फंबाय बिनानावमोन मोजां मोनलायनाया मानसिनि जिउ नङा आरो थांखि नङा मोजां मोनलायनायजों मानसिया मालाबाबो थैनो नाङा फंबाय बिनानावमोन मोनसे कमेन्ट फरायगासिनो दं आं सायाव मोजां गोसो हो मोजां मोनलायनायनि बागै आं होनखायो आंखौ भगबाना नायफिनदो आंहा एसेबां फैसा गैया एसेबां इनकाम खालामनो हाया आं इउटुबावबो आरो 20,000 30,000 इउटुबाव भिउ जानायावलाय मा फैसा हाबो 10-15,000 मान्थलि बेजोंनो मा गोबां हाबो सानदों नोंसोरो आंहा एसेबां फैसा गैया फंबाय बिनानावमोन संसार जानांगौ न'खरनि बिमा बिफाखौ हिनजावखौ नायनांगौ आंनिया बिब्दिसो आङो दुनियाखौ बेरायनानै फैसा खरस खालामनो हाया मुलुग गोरां आङो सोरबा सिख्लानि फाग्ला नङा आंखौ मालाबाबो सानना नोंसोर बेनिफ्राय मोनसे कमेन्टखौ नायदो थारैनो नंगौ मोजां मोनलायनाया जिउनि थांखि नङा जिउआव गोबां मावनांगौ खामानि दं जों नुयो आथिखालनि लाइमोनफोरा मोजां मोनलायनायाव गोसो होनानै गावबा गावनि थांखिखौनो बावगारलांनाय आरो सोरबाया मोजां मोनलायनायनि थाखायनो सुइसाइड जानाय अब्ला बिदिजों माबोरै जिउखौ दानो बेखायनो गावबा गावनि थांखिखौसो होसोग्रोनांगौ नङाब्ला जिउनि लामायाव आन्दायनो नांगोन जों रावनिबो भरसायाव थांनानै थानो नाङा मानसिनि गोसोआ माब्ला सोलायलाङो रावबो हमनो हाया बेखायनो गावनि आथिङाव गसंग्रोनोसो नाजानांगौ आरो गावखौ फोथायनानै दावगालांनांगौ अब्लासो जिउखौ समायना खालामनो हायो दानि मोजां मोनलायनाया जिगाबनि अरसो दसेनो स्रोद गोमोरलांनाय जुजाइनि अर नंला जिगाबनि बायदिसो बेखायनो सिगांग्रो गावनि जिउ दानायखौसो साननांगौ आरो दानि मुगायाव सोरखौबा मोजां बाथ्रा बुंब्लाबो गाज्रिसो जायो रावखौबो जेबो बुंनो हाया हिंसा हिंसि साननायाबो बारा जाबाय बेखायनो गावबा गावनो बुजिनानै जिउखौ दानानै लानो रोङाब्ला खैफोद दं जिउनि लामायाव खोथाया सैथो ना अब्ला लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द